जोङो क्ल'सलि पार्टिया जेखियानो जा जेनेबा बियो BPF हिसाबैनो पार्टि बहुद दिन खालामबोदोंमोन आरो जोंनि जोंनि BNPनि आन्दोलनावबो जथेस्थ' कन्ट्रिबिउसन दं बेखौ बयबो मिथिगौ। गथिखे आं सानो जोंनि BTCआव राजनितिखौ नायोबा जोबोद खहा जादों। बेबादि राजनिति खालामनो गोरों बा रायजोजों मिलायनानै मावनो गोरों सासे मोजां सोद्रोमा माने गोमाबाय होननानै जों बुंनो हायो आरो बिनि थाखाय BTC काउन्सिल हिसाबै मा खालामनांगौ खालामनाङा बेखौ जोङो काउन्सिलावनो रायलायगोन। दा दिनैनि दिनाव माबा मोनसे घोषणा खालामनाया एसे उसुबिदा एसे नर्माल जागोरदों बेखौ आं सानदों। बेखिनियानो जाथायनि आन्दोआव माबाफोर सन्देह दं? जों बेखौनो बुंदों मा रहस्यआव बोरै मा जादों जायाखै बेनि सायाव तदन्त जागोन, निस्सय तदन्त जागोन आरो जोङो बिथांनि फेमिलिखौ जोङो मथथे जों काउन्सिला जों सिन्था खालामगोन। तदन्तआ जागोन, मोजां बिसार जागोन, निस्सय ओंखारगोन। बेखायनो जोङो तदन्तफ्रा मोजां जाग्रोथों बेनि उनाव जों मा घोषणा खालामनांगौ खालामनांगौ। दिनैनि दिनाव घोषणा खालामनाया जोंनि थाखाय एसे उसुबिदा।